खुलुमनांगोन नामा? Hi everyone, good morning. Good morning from our Salbari College. So I am Mr. Kokrajhar, as a student of Salbari College, and then he is Premsing Basumatary. You can introduce yourself. Bodoland बिथांखौ गावनि सिनायथिखौ होना लाग्रोन खावलायबाय. Amàí Premsing Basumatary एसे राजखान्थि बिगियाननि बहुत सासे स्टुडेन्ट. बिथाङा राजखान्थि बिगियाननि that means political science नि as a student of political science department. दा बे at present जोंहा 6 जनगोष्ठिफोरा ST डिमान्ड खालामगासिनो दङ. बेनि सायाव बिथांनाव आं फंनैसो सोंगोन. बेनि सिगांनो जोंहा केमेरा पार्सन दङ सुगेश नार्जारी. बिथांखौ एसे खिन्थिनानै नाथाय गाज्रि मोनगोन बिथाङाबो. ST डिमान्ड जोङो दायो सावरायगोन बिथांजों आंजों गोबां बाथ्रा सावरायगोन. बिथांमोना जोबजासिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय. So गिबियावनो वेलकाम टु आवर पडकास्ट सर. So थेंक इउ नोंथाङा गिबियाव जे बेनि सायाव मा फोरमायनो सानो इन्ट्रडक्सन हिसाबै जास्ट मोनसे नर्मेल हिसाबै नोंथाङा बुंग्रो बिनि उनाव आं गोथौयै कुइसन खालामगोन. बेनि सायाव नोंथाङा मा सानो बे मोनथावथाव ना मोनथावथाव नङा? जेनेरेलि जों बुंनो थाङोब्ला जोंथ' मिथिगौ ना STआ मा? STआ मोनसे जाग्रा जिराद नङा ना, नंगौना नङा? नंगौ थारैनो. STआ मोनसे डिमान्ड खालामबानो दे जों STखौ मोननांगौ बे नङा, बे सम्भब नङा. फाग्ला जादों मा STखौ बिलाबायनानै मोननाय नङा होमबा? जोंहा दिनै भारत सरकारानो जोंना डिक्लेयार होखानायखि STआ बिसोरनि थाखाय खथा आरि होनानै दोनलांखानायखा डक्टर B.R. आम्बेडकारा संबिजिरनि गेजेरजों. बे फाग्ला दाखालि बावैसो ना जानला मोनला गोसो जानाय बिब्रबनाय बुस्थु नङा STआ ना. ST কিবা বস্তু নহয় এইটো ডিমান্ড কৰি পিনি পাওয়া বস্তু হয় না নহয়? হয় ঠিক আছে. ST কিবা খাওয়া বস্তু নহয় না. আমি জানিব লাগে ST কি আসলতে. আচ্ছা बेखिनिखौ नोंथाङा गुसुङै बुंबाय आरोना बाथ्राखौ. स' आं दायो एसे गोथौयै नोंनाव कुइसनखौ सोंनि जे मोनाब्लाथाय जे मानो मोना? STखौ बिथांमोना मोना हिसाबैथ' डिक्लेयार खालामबाय जे मोननाय नङा बिथांमोना जेमान डिमान्ड खालामब्लाबो, नाथाय मानो मोना? आं डाइरेक्ट बुंखायो आदिबासि दा जिहेतु जायफोरा डिमान्ड खालामबाय दं ST बिथांमोना आसामनि थागिबि नंखाथारा आरो बिसोरो इण्डियाननि सिटिजेनबो नंबावासो, नंगौना? गुबुननिफ्राय लाबोनानैसो बेखौ आसामाव दोनफैनाय. दा बिथांमोना बोरै डिमान्ड खालामबा बोरैहाय ST मोनो, नंगौना? Yes right. ST जानोबाथाय जों गिबियावनो मा जों फुराना ना थागिबि जानांगौ. थागिबि जायखौ होनदों जोंथ' मिथिगौ थागिबिया मा. जोंथ' बहुद फुराना थागिबि बर' दं, नेपालि दं, गरखा दं, राभा दं. दा फुराना थागिबि. दा बिथांमोननो मालाय भारत सरकारा डिक्लेयार होलाखानायखा. मोनसे समाव ओरैबायदि जादोंमोन जोंहा नंगौना? जों मिथिगौ जे जोंहा मोनसे टाइमाव ST गैखाया नङा होमबा? जों थागिबि महरै जोंहा बहुद जेंना जेंसि जादोंमोन. नाथाय बे जेंना जेंसियाव माखासे खैफोद आफोदनि थाखाय जोंखौ बासायनो होनानैसो जोंनो भारत सरकारा जोंनो डक्टर B.R. आम्बेडकारा कनस्टिटिउसन अफ इण्डियानि गेजेरजों जोंनो मोनसे ST डिमान्डखौ एरिया खथा खालामना होनाय जादों. नाथाय जों बुंनो थाङोब्ला नै दा बावैसो उदालगुरियाव जों मबाइल फेसबुकफोराव नुबाय दं जे ST डिमान्ड खालामनाय. बे ST डिमान्ड खालामनाय बुस्थुआ बे सम्भब नङा. STआ मालाय डिमान्ड खालामबा मोननाय बुस्थु नङा, जिराद नङा, गानग्रा बुस्थु नङा, जाग्रा बुस्थु नङा, नङा होमबा? बेखौ आं बारे बुंबाय थागोन बिथांमोना ST मोना. आमी नेदु ST. जुदि होयोब्लाथाय बिथांमोननो होयोब्लाथाय मा एडभान्टेज बा मा डिसएडभान्टेज? बिथांमोननो होननायाव जोंनिफ्राय जेबो खहा गैया ना दङ? बिनि सायाव मा बुंनो सानो? आच्छा खहायाथ' जाखागोन जोंना. जायफोरा ST दङ, जायफोरा ST एक्जिस्टिं ST अलरेडि थाखानाय जायफोरा थाखानाय ST नङा होमबा? जों बिथांमोननिया माबाफोर प्रब्लेम जागोन नामा? सुथुथ' हारि दं नङा होमबा? ट्राइबेल जनगोष्ठि दङ. दा जायफोरा ST बिथांमोनाथ' निस्सय खहा जाखागोन जों मिथिखायो नङा होमबा? ST होनाय लोगो लोगोनो जोंहा माखासे STआव समान मोनफानाय गोहोआ जोंहा गुबुना लाजोबगोन, नंगौना नङा? जोंहा माखासे जि मोननांगौ जिहेतु माखासे सुबिदा थायो. बे सुबिदाफोरा बेवहाय आं मोनसे कुइसन खालामनो सानबाय नोंथांनिसिम जे गोदोहाय मोनसे समाव ST बा ट्राइबेल होननानै अमा जाग्रा, फारौ माबा खांख्राइ माबा माबि जाग्रा, साम' जाग्रा होननानै बिराद नासयोमोन, बिराद मुगैयोमोन बिथांमोना. नाथाय दा बे समाव बिथांमोना मानो मुगैनाय STखौ गावसोर ST जाजानो लुगैदों? बेनि सायाव नोंथाङा मा सानो? बिथांमोना माबा मोनसे लुप खालामनानै बा माबा मोनसे साननानै बिथांमोना
बेखौ एसटि नांगौ होननानै बाथ्रा बुंगासिनो दङ नोंथाङा मा फोरमायनो सानो बेनि सायाव एसटिनि सायाव फनखौ मोनसे